मावनांगौ दिनै बिस्वजित दैमारि आगोलबो जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया बेफोरबादिसो बुंदावबाय खिन्थु दिनै बिस्वजित दैमारिया जि मावदों बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन गोजौ थाखोनि लिडार एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदों बे उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामो एमएलए खालामनो बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावफादों बिएलटिनिबो खामानि मावदों एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलन समावबो खामानि मावदों गासै मावनायखौ मावफादों खुनुदिन जाथिखौ फाननाय जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनाखै सुबिदा मोनोब्ला जों मोनो आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा गाहाय लेभेलनि वार्कआवथ' बिसोर खोथाथ' रज'आ दा बिनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो जायो माने सुबिदा मोनाखै ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि गाज्रि बुंनायखौ आं खावलायो मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि बेसेबां खस्थ' खालामदों शिक्षित मानसिमोन बिथाङा एमए पास बैसोआवनो न' बां गासै खारै थाखाय दिनै गोदाव सोराव बिथांखौ दा सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात सानसुमा सुंदर बैसोआव गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे मा बुंबावफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों मान गोनां शिबजों एसे एनै खोथा दान्थुलायबायबा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' बुङो जों जोलैनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआव एथ' गोजौ थाखो जों गेजेरनिफ्राय मावग्रा जों वार्कारसो आरो आंथ' खुनुदिन प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव खुनुदिन फेस जाफेरबाय खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति होनांगौ प्रुफ देखायनांगौ दा जाथिनि थाखाय मावदों दिनै जों नुदों एकमात्र दिनै जोंखौ फोथांनांगौआ जोंनि माखासे समयसाफोरखौ माबानांगौआ बिजेपि सरकारानो दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो हायो बिटिसिआ बोसोरै 800 कोटि थाखा मोनो 800 कोटि थाखा मावनो हायो दिनै आं नोंथांमोन बयखौबो आंनि न'आव सफैनानै आंनि बुंनांगौ खोनासंनो धन्यबाद होदों आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों गोबां बाथ्रा सिखारदों इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स सरकार दं मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर बे बाथ्रा बुंबाय आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसि आं जे बाथ्राखौ बुंनो बेखौ बुङो जुदिउ आंनि बुंनाय बाथ्रा नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङा मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो बेनि थाखाय आंहा दाय जादों आं दायखौ गनायनानै लाबाय आं नाम बुंनाय जादों आरो आं खेमा हाबिदों जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय बिथांमोना खेमा होदों आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एगेन्स्ट जेबो बुंनांगौ गैया बेनि रोंनाय बेनि गियान आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुं बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया बेखौ आं बुङो नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान जे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ जों खौसे जानांगौ खामानि मावनांगौ बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनांगौ आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नांगौ मानोना मानसिया बहुत जायो आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होथोंसै आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन जौगाखांनांगोन प्रमद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों खामानि मावनो हाथों आं बेखौ आसा खालामो आं बिथांखौ अरायबो गुड उइसेस थायो आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान बिथांनि मावनाय स्टाइल बयबो जाथिखौ लानो खामानि मावनांगौ बयबो हारिखौ लानो खामानि मावनांगौ आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बे सम फैनाय मोनसे इसुनि सायावनो
बड'लेण्ड इस्युनि सायाव मोननै सुक्ति खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरखारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानायनि जादों दस्रा सरखारा बेखौ बानायना मोनसे इस्युनि सायाव दा बेखौ जों नायनांगोन जोंहा दिनै जेबो इस्यु गैया बर' हिसाबै बड'लेण्ड इस्यु गैया जेबो इस्यु गैया जोंहा मा जौगाखानाय इस्यु दा जौगाखानाय जों सरखार खामानि मावनांगौ दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ बिसोर ज' जानो नागिरदों ज' जानोबो हायो हाया थेवब्लाबो जोंहा सरकार हिसाबै जों थानानै खामानि मावनांगौ हिसाबै जों बे बिजेपि खामानि मावदों जों बिजेपि थानानै खामानि मावदों जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम जोङो बरायगोन बिथांमोननि नाजानायखौ जों बरायगोन जोंबो आबुङै बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामो जाहाथे जों जौगाखांनो हायो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावदों आरो जोंहा गोबां समयसाफोर दं बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं बेखौ मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जों मावनो हानाय ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगाखांनो थाखाय खालामनो थाखाय जों दिनै बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांगौमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखिबाय आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो इयुनाव आं बिदि बुंला जेसेबां जों एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोना आंखौ निमाहा बे मानसिफोरनि बांसिन नायसै बिश्वजित दैमारियाबो सिफ जानो होननानै लुबैयाखै दा बिटिसि जौगाखांनो लुबैदों दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानानै मावनांसिगोन मानसिफ्रा बुङो हजोंनिफ्राय होबथायो हमथायो खामानि मावहोआ माहोआ खामानि मावनायनिथ' खोथा गैया थाखा फैसा जै दं हरबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावहोआखै जायफोर एसे एनै हेंथादों प्रमद बर' सारखौ खामानि मावनायथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथांमोना जि मिसन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोबाबो मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेवहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामो ओंखायनो जों सानबाय बिजेपिआव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बेनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनानै टाइमाव जों नागिरदों आरो दिनै नुबाय बे बिजेपि सरखारा हिमन्त बिश्व जोंनि गासै समयसाखौ समाधान खालामदों समयसा माने बिथाङा समाधान मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनो सोर बे बिजेपिआसो खालामदों नङाबा आगोलाव 1993 बिएसि सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानफ्रा कंग्रेस बैसोबो जेब्लाबो बे बिएससिखौ गारना खालामदों मानगोनां अटल बिहारि वाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय मानगोनां एल.के. आडवाणी हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामदों बिटिसि सुक्ति खालामदों 2003 आव बिटिसि सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांदों होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नुबाय माखासे मानसिया थाबोबाय एनडिएफबि थाबबाय एबसु थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोबा सान्थिया जानाय ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय बिजेपि सरखार दा ओंखायनो जों लुबैदों जों सानदों दा ओरैबो मावनो हाया ओरैबो मावनो हाया माथो जों उफाय गैया जों बिजेपिआनो माबा मोनसे मावनो हागोन नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों दा बिजेपिआव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रिया आलादा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया बिटिसि साननाय गैया प्रमद बर' फारसेबो जोंहा साननाय गैया हाग्रामानि फारसेबो जोंहा साननाय गैया बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इस्सा मथे मावलांगोन